बरायबाय नोंथां गासिबो बरायबाय दायो नोंथांमोन आं माबा फैगोन नोंथां नायबानो जाबाय मा बुस्थु कमेन्ट खालामो खोन्थागोन गासिबो नै आइया एवगासिनो मा बुङो बेखौ सिगाङाव गोदोआव जों उन्दैबा मोनजायोमोन आरोना बहुद बोसोरनि उनाव खमावबाबो 20 बोसोरसोनि उनावसो मोनजासिगोन बादि मोनबाय आरो 10 बोसोर 20 बोसोर उन्दैयावसो मोनजायोमोन बेफोरखौ बहुद गोबावनि उनाव दिनै मोनजासिगोन नै दिनै माने दिनथो जानाय जाला गाबोन जानोसै आरोना माइ इसे गायगोन माइ गायनायाव होगोन बेखौ मा बुङो बेखौ एवनायखौ लाल साहाजों सिनिजों सोमनानै जागोन खुगायाव बेखौ फिथा गुन्दैसो होनोदां जोंथिंबा फिथा गुन्दै नोंसिनि बेलेगथिं गुबुन बुंनो हागौ मा बुङो गावबा गाव जायगायाव खोन्थाहर नोंसोर कमेन्ट खालामनानै बे बुस्थुखौ मोनजासिगोन गोबावनि उनाव बोसोरनि उनाव मोनजासिगोन एवनायखौनो एवलानाय बुङो क'क्राझार चिरां बाक्सा शोणितपुर नोंसिनाव मा बुङो खोन्थाहरबानो जाबाय बेखौनो लोगोफोर दांखालांबाय खामानियाव नै बानलायलायनानै जबाव दैज्लां बोथोरनि जबा बेनोसै माथो खालामनो ना लोगोफोर नायलांबाय थादो मा मावगोन इन्टारेस्टिं जागोन दिनै दे जाखुलिया नै हा दादि मा खोथिया आलि खोनांगोन ना हा ओमफ्राय नों मा खालामगोन ओमफ्राय दा ओंखाम जाखांबा मा मावगोन खोथियाखौ फुगोन औ दुब्लियावसो फैखादों फुङावनो नै जाहेलबानाबो ना दादि खोथियाबो रानगोन गायनायाव मासो खालामगोन आं खोथिया रानाथ' आं खोथियासो फुगोन दे जागोन होनबालाय आंबो खदाल बायना लायनांगोन फिसा आं दादि बरिया नुखारनाय हाजोथिं भिउखौ दिनै फुङावनो ओइ माबा हैदो खोथियाफोरा लांना हैदो लांना हैनानै दा भिउखौ मारै नुदों लोगोफोर मोजाङानो नुयोना फुङावबाथाय बे खोथिया रानना होनोसै खोथियाखौ आखासेयाव 6 थाखा आरो बे जोंनिथिं 6 रां आखा मोनसेयाव बेलेग जायगाथिं बेलेग दाम जोंनियाव 6 रां आरोना आखा मोनसेयावनो दा बेखौ आङो रानना हैसिगोन दुब्लि ओमफ्राय फोरथिंबो गारना हैनोसै आरोना गायलांबाय थासै न'नि खोथा गायगोन दा सानैफोर फैसानि बायदों जानो हागौ गायग्राफोरनिया जोंनियाव 100 थाखा आरो 100 रां दं बारा नङा एसेबां बांद्रायबो नङा जोंनि उदालगुरियावनो आरो गुबुन साइडथिं 150 गाहाम जाबाय आरोना गायग्राफ्रा गायबाय थादों आलि खोग्राफ्रा खोदों एवग्रा एवगासिनो जोंहा खोथिया रानखाजोब्बाय आङो नै गायबाय थादों आरो फुबावदों नै एलबाना आंनो खोथिया फुदो आरोना दादि मा नायदों नोंलाय ओ खुसिया मा मोननाय खखायाव मा बुङो बेखौ इंलिसावलाय हा नायलांबाय था लोगोफोर जाग्राखौ नुखाबाय नोंसोरो माबायदि दा बेखौनो जागोन आरो जों साहा लोंनानै नायलांबाय था
सान ओंखारहां जाबाय आंनि गोसासिनाबो हालो आलि खोगासिनो आं आलि टिंगिलबान मोननानै ना हमगासिनो खैथा मोनखो दादि ना हमगासिनो इलबाना गायग्राफ्रा गायगासिनो बिथिंनो सान्दुंआबो दांबाय नै गोसानो बिदिबा नायलांबाथ' लोगोफोर इन्टारेस्ट जाना जायाखै खालामना खोन्थाहर नायलांबाथ' दे इलबान फिर नायनो दिखाओ इधर कितना मिला ओ गांजेमाबो मोनबाय दैखौलाय माथो होदों नास्रायबो दंसै माथो गगोन दिन्दो माथो दिन्दो ओइ गगोन ए गबाथाय सेस ना मोनसोदों माथो बेयाव मोनसोदों माथो ना बेयाव Ay, मोनलायबाय नै ओइ जों इलबाना न'आव थांगासिनो ना दादि माइ गायखांनायनि दा न'आव आराम साहा लोंसै दायो जाग्राजों फिथा गुन्दैजों अन गुन्दैजों नायलांबाय था बिदिबा लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बयबो नायनायखिनि गासैबो साबस्क्राइब खालामजोबना हो जायनो खालामाखै औ बिदिबा नायनांबावदो दसे आरो मजा खालामबावसै लोगोफोर फिथा गुन्दैया जानोसै दानियाबा संख्रि लाबाय बेनो खुरैसे जागोन बेनो सिनियालाय सिनि लगाओ जाबाय नों जानो हायाबा चीनी दायो लाल साह जागासिनो दायो गोदै जाबाय आनै गोदै जाबाय इलबाना जानो हागोन खुरैसे गलायदो एसे बोसोर जाबाय मोनजायैया बे बुस्थुखौ बरिया गोबावनो जानाय ना बोसोरनि उनाव जानाय खोथा गोथाव जानाय मावा दाङा आबौआ सिगां गोथाव मोनदोंना लोगोफोर दा जाखांबाय लोंखांबाय माइ गायखांनानै नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो नोंथांमोना लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनांगोन गासिबो लोगोफोर
जिरायनायनि सम आरोना रेस्ट लानोसै दायो नै सायाव आराम दसे जिरायलायसै बिदिबा दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै ना सब्सक्राइब शेयर जरुर करना दोस्तों बाय दिनै एसेनोसै